इउ पि नि मानसिफ्रा। इउ पि एल नि मानसिफोर मेम्बार बिसिनानै सेक्रेटारि गालांदों। बिसोरो जोंना बिसिनानै फिसाफोरनि फरायनायनि थाखाय जों जेबो चान्स मोनाखै सार। सोलिबाय थानाय सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइखौ मोननो हादों? जों दा जेबो बे सरखार सोलिनायनिफ्राय जों दाबो जेबो मोनफेराखै। जों सेल्फ हेल्प ग्रुपआवबो जों 75,000खौ मोनाखै। जोंनि फिसा फिसौ फरायनायाव मेट्रिक पास जानायावबो जोङो स्कलारशिप सोना होजायाखै। जोंनि डकुमेन्टसखौ, जोंनि फिसालाफोरनि डकुमेन्टसखौ बिसिनानै गालांजोबदों। सोर बिसिना गालांदों? इउ पि नि इउ मानसिफ्रा। पि एल नि मानसिफोर मेम्बार बिसिनानै सेक्रेटारि गालांदों। बिसोरो जोंना बिसिनानै फिसाफोरनि फरायनायनि थाखाय जों जेबो चान्स मोनाखै सार, जेबो जों मोनाखै। अरुनदयबो मोनाखै। अरुनदयबो मोनाखै, जेबो मोनाखै जों दासिमबो। जोंनि फिसाया सासे दा बिए पास जाबाय, सासेया सेकेन्ड इयार फरायगासिनो दङ। दा जोङो फिसाफोरनि फरायनायनि थाखायबो जोंहा जेबो मोननांगौ मोनथाय मोना। इउ पि पि नि मानसिया जोंखौ नांगोल होननानै फिसाफोरखौबो दुखु होयो। बिमाफोरखौबो दुखु होयो। बिमाफोरखौबो दुखु होयो। खाथिनि MCLA सावरायग्रानाव थांदों थांदों? थांदोंमोन, जोंनि गैया, जोंनो जेबो फिसानि होआखै। स्कलारशिपखौ सोना होआखै। थाखाय। इउ पि एल निखौ सोना होदों, जोंनिखौ सोआखै। बिसिनानैसो होयो। अरुनदयबो जों अरुनदयबो मोनखाया मोनाखै। सार, जेबो मोना। जों दा बे सोलिबाय थानाय सरखारखौनो जोंनो सरखारखौनो जों- हाग्रामा सारखौनो जोंनो नांफिनगौ। औ, नांफिनगौ। नांफिनगौ। जों जेनाखै आं, जों मेङाखै आं। बिथांखिनि गेजेरजों BTR नि साफ्रोम आइजोफोरनोनो 5,000 अनसुंथाइ होदों होनना बुंदों, बेखौ मोननो जों मोनाखै, मोनाखै। मोनाखै। बेखौबो जों थाइसेबो मोनाखै, जोंनो होखाया। खुन्दुं होदों गावसिनि मानसिनो, जों नांगोलनो जोंनो होआखै। खुन्दुंबो थाइसेबो मोनाखै, होआखै कम्बलबो जोंनो। मोनाखै। जेबो पास होआनो हाजारबो जोंखौ। मोनाखै, 75,000बो मोनाखै। जोङो सैथो जोंहा बाथ्रा बुंदों, जों नंखाय नांगोलखाय जों बुंबा मोनाखै। जोंनावनो फाफ नांगोन। दा नोंथांमोननि MLA आ MP जालांबाय, दा बिनिनो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, माबायदि बिजाथिनो भटखौ होगोन नोंथांमोना बेवहाय? जोङो सुद्द सारनोनो होगोन। जोंनो सुद्द सारखौनो जोंनो नांगौ, जों सुद्द सारखौनो देरहा होगोन। जों जेनाखै आयै, जों मेङाखै आयै। आबैयाव अरुनदय मोनदोंना मोनाखै? जेबो मोना आंनाव, पेन्सनबो गैया, आं जेबो मोना, अरुनदयबो मोना। माब्लाबाफोर चेयारमेननियाव थांबाय बायदोंमोन नामा बियो? हा? चेयारमेननियाव? गैया, आं थांनो रोङाबो, मेगनबो नुवा, गभर्नमेन्टनि जेबो मोना आङो। माबा मोनो? बुरि पेन्सनखौ मोना नोङो? पेन्सनबो मोना, जेबो गैया। बिराद दुखुनांथाव। जों जेनाखै आयै, जों मेङाखै आयै। अरुनदयाव अरुनदयनि स्किमनि फैसा मोनदों ना मोनाखै? आं मोनफेराखै सारमोन, खनसेबो गैया दासिमबो। बोराय गोमालाय लांबायसो आंना, होमबाबो दासिमबो गैया, मोनाखै बोसोर। नोंथांमोननि जायगायाव दा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, फैबाय थानाय समाव सोरबायदि बिजाथिनो भट होगोन नोंसोरो? बेलाय दा जोंना सोर? दानि बे गोदान नांगोलानो जोंना बेनो, बेनो गोदो गोदायनिफ्राय। जेबो मोनथाराखै नामा? जों जेबो थाङा, थाइसेबो मोना। नांगोलनि होनना होखाया जोंनो सार, जोंखौ सिनायखायो, मा होननो। जों जेनाखै आयै, जों।